सनितपुर जिल्लानि ढेकियाजुलि हालामनि अनसायपुर गामियाव 28थि रंजालि बैसागो फोरबो फालियो। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादिनो अनसायपुर गामिनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरा गोदान बोसोर बैसागुखौ बरायनायजों लोगोसे गाजा गोमजायै फालियो। मख'जाथाव बाथ्रादि गोदान बोसोरखौ बरायनाय आरो रंजानायजों लोगोसे अनसायपुर गामिनि लामाखौ फोसाबस्रांनाय, बिफां फुलि गायनाय, बैसोगोरा सुबुंफोरखौ मान होनाय बायदि हाबाफारि जालाङो। अनसायपुर गामिनि गोदान बोसोर बरायनाय दिनैनि बे हाबाफारियाव दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि नेहाथारि दैमालु दुंहाव नार्जारिया बाहागो लादोंमोन। गिबियाव बयनिसिमबो रादाब नायगिरि आरो बुथुमगिरि बयनिसिमबो नैबे रंजालि बैसागो गोदान बोसोरनि बे फोरबोनि सानाव आं दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि जानानै लोगोसे नैबे अनसायपुर गामिनि जानानै बुहुमनि खना खनला थानाय गासैबो बर' सुबुं माहारिनो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय। दिनै बैसाग दाननि गिबि खालार, थामहिनबा गोथार बैसागो फोरबोनि सान। बे फोरबोनि सानाव आङो नैबे दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुम सनितपुर जिल्लानि सिङावनो थानाय बे अनसायपुर गामियाव बैसागो फोरबो जि फालिनाय, बेवहाय आलासि महरै बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोना खोब जोंगा मागायै, जोबोद साबना हामनायै बे बैसागो फोरबोखौ फालिगासिनो दङ। आरो बेवहायनो आंखौबो लेंहरनाय लेखा आङो दिंखियाजुलि बियाब बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि दैमालु दुंहाव नार्जारि जानानै बिथांमोननि गामियाव बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। बिथांमोना फुंनिफ्रायनो गोबां मेहेरगोनां माखासे हाबाफारिफोर लानानै नंगौ, बिथांमोना फुंनिफ्रायनो गोबां मेहेरगोनां माखासे हाबाफारिफोरखौ लानानै बे बैसागु फोरबोखौ फालिगासिनो दङ। दा खोब मोजां जादों बिथांमोननि जि फालिनाय, फुंनिफ्रायनो फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै बाथौ आर'जनिफ्राय लानानै बा गुबुन गुबुन गामिनि गुबुन गुबुन हालामनि आलासि बिथांमोनखौ लेंहरनानै जिबायदि बोसोन बिबुंथि होहोबाय, धोरोमनि बायदि आयदानि सायाव गियान लाबाय, बियो इयुननि थाखाय खोब मोनसे मोजां मेसेज। आरो गुबुन गामि, गुबुन हालामाव थानाय खना खनला थानाय बर' सुबुं माहारिया बिनिफ्राय नायनानै बिथांमोननिफ्राय गोबां सोलोंनो गोनां दङ। आरो जोंनि बर'नि जि दोरोङारि हारिमुफोर, बियो बैसागो फोरबोजों खोब लोब्बा जानानै दङ नालाय, दा बे बैसागो फोरबो फालिनायजों लोगोसे जोंनि बर'नि गुबै आखल महर मुस्रिया नुजाथियो। दा बेखौ जोङो बुहुमनि खना खनला थानाय बर' माहारिनो बेबायदि मोनसे मोजां जोंगा मागा हाबाफारिनि गेजेरजों दिन्थिसारनो हायोब्ला जोंनि नंगुबैया बर'नि सोदोमस्रि हारिमुवा रैखाथि जागोन आरो इयुनसिमबो बियो मोजाङै मोजां इयुन जोलैफोरनिसिमबो बियो दैथायलांजाबाय थागोन। आरो बेवहाय थारमाने गेदेरफोरखौ अननाय, गेदेरफोरखौ मान बावनाय, उन्दैफोरखौ अननाय, बेबायदि हाबाफारिखौ नंगौ, बेयो अदेबानि दिनैनिल' मोनसे हाबाफारि बिदि नङा। आजै आजौनि दिननिफ्रायनो, जाय समनिफ्राय जारिमिना मोनहास'यै समनिफ्रायनो बर'फ्रा जिहेथु बैसागो फोरबोखौ फालिबोबाय थादों आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै उन्दैया गेदेरखौ खुलुमनाय, बिसिया फिसायखौ खुलुमनाय, बिमा बिफा बिहाव बिखुनजोखौ खुलुमनाय आरो गेदेरा उन्दैनो अननाय होनाय एबा बोर सारस्रिनाय, बियो बैसागु फोरबोजों खोब लोब्बा गोनां। जोङो आथिखालनि गोदान मुगायावसो नुनो मोनो, जेन'बा गुबुन गुबुन डे, वुमेन डे, मादार्स डे बा बायदि बायदि डे फालिनानै गोदान खान्थिजों जोंनि लाइमोनफोरा फालिनो लादों। खिन्थु बियो जोंनि बर'नि दोरोङारिजों, जोंनि हारिमुजों बियो एसेबां खाब जानाय बायदि जों नुहुरा। खिन्थु जोंहा नैबे बैसागो फोरबोनि समावनो जोंनि गेदेरखौ मान लानाय, बिमा बिफाखौ खुलुमनाय सिबिनाय, बेवहाय जोंनि बर'नि थै हारिमुजों एकदम सोमोन्दो थानाय मोनसे आसार खान्थि बियो, आरो बेखौ जोङो बयबो लाखिलांनांगौ। हाबाफारि बायदिब्ला जोंहा हाबाफारि गोबां जालांबाय। दा जोबथायावनो बे जिथु आर'जनि हाबाफारि सोलिगासिनो दङ। दायो गिबियावनो जोंहा सेथियाव जाग्रोनाय हाबाफारि बायदि फुंनि 6 बाजियाव लामा सिबस्रांनाय हाबाफारि दंमोन। बेयो जोंहा जोबलांबाय। बे लामा सिबस्रांनायनि ओंथियानो जाबाय जोङो साब सिखोन, मिथिंगाजों थानाय, न'खरजों थानाय सुबुंजों साब सिखोन लाखिनाय, बेनि हाबाफारिखौ लादोंमोन। ओमफ्राय नैथियाव जोंहा बिफां लाइफां गायनायमोन। ओमफ्राय मिथिंगायारि सोमोन्दो, बारहावाजों सोमोन्दो, आबहावाजों सोमोन्दो, जों जा दंफां लाइफां गायदों, जाहाथे जोङो जिब जुनारजों सुबुं आरो थांना थानायनि राहा मोनसे होननानै जोङो बिफां लाइफां गायदों नैथियाव। थामथियाव दंमोन जोंहा गुफुर फारौ बिरहोनाय। गुफुर फारौ बिरहोनाया जोंहा गोदोनिफ्रायबो दङ आरो दाबो जों बाथौ धोरोमारि हिसाबै फालिना दङ। बे हाबाफारिया मोनसे गोथारथि आरो जों जिथु बलिदानखौ गारदों, जिहेतु जों जिब जुनार दानथारनानै गारदों, बे हिसाबै जोङो दायो
फारिगुफोरखौ बिरहोनाय जादों जरासे आरो बेजों लोगोसे जों दायो हांख्रायनाय लेखायै गोबां गोजान गोजानाव बबेबा केरेलायाव थाहैनाय रायजोफोरखौ लिंनाय लेखायै गासैबो फैदों नुजाथिफैदों आरो जोंहा मानगोनां आलासि सासे फैदों मानगोनां दैमालु दहा नार्जारि बिथांखौबो जों खोब गोसो गोसो बरायबाय आरो लोगोसे जोबथायाव आं बुंनो नागिरदों जोंहा रादाबगिरि साफ्रोमखौबो नैबे जोंनि हाबाफारियाव गोसो गोजोनै बरायना लाबाय आं बेखौनो बुंदों। नोंथांमोना बे हाबाफारिखौ बेसेबां बोसोर सिगांनिफ्राय मावबोबाय थादों? बे हाबाफारिया जोंहा दाजेननायनिफ्राय जोङो 1992निफ्राय जों गामि दाजेनदों 1992निफ्राय जों बैसागु फोरबो फालिबोदों जिहेतु जोंहा सेथि बैसागो 1 खालाराव जोंहा सेथि हाबाफारियाव सेथि बैसागु हिसाबै गोदान बोसोर हिसाबै जों फालिबोदों दिनै बियो 28थि रंजालि बैसागु फोरबो बेयाव जोङो गासैबो रायजो राजाखौ खौसेथि लानानै मोजां राहा लामा लानानै बोराइ बाथौनाव बोर बान्सा लानानै दिनै आर'जनि हाबाफारि लादों मान लालायदों आरो जों। गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबा गावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय चापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारदों। नोंथांमोनाबो नोंथांनि गथ'खौ चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। चापागुरि पेन्सिल सिलाट मार्शेल आर्ट्स एकाडेमि।